आसामी बो रमजाक आसामी बायबो जों ताबो मालाय फायका बनो कुतुगैबो फायका फियाबा ब खरकसा देबबर्मा हनै बिनि बुमुं सावो मिथुन देबबर्मा मिन्टु देबबर्मा फियाबा ब ककबरक मान्या तावैना देबबर्मा जों बनो आबनो साका नं देबबर्मा नि बसंनि खरकसा कलंक नं देबबर्मा सुइ दङो आबनि बागै नं हाय बरकनो दिनि अरा साजा मानानै नांगो आमो हाय साजा मान्या साक पर्यन्त बुइनि बखावा किरिमा फायगलाक बुइनि जाति बायतो जों ख्लाइजागो निजिनि जाति बायबो जों ताबुक आमो हाय ख्लाइजागै तंमानि रंनो जों प्रटेस्ट मा ख्लाइलायनाय जों TWF सब समय न जत पाब्लिक नि गानाव तंगो बुरि रंनि गानाव तंगो बुरि रंनो बानचिरिनानि थानिवो बुरि रग रेप ख्लाइजाक थानिवो बुरि रग मलेस खाइजाक थानिवो बेबाक जागाव न जों बरंनो लगेरिनाय जों तंगो बायथाक जरतनो जों तंनाय जों अ PS नि पाइमानि यागुलो जों victim नि नगबो जों ताबो थांलायनाय नरखा फाफाया बुमंग जे सायखनानै द आं साक दंगो मेरि देबबर्मा सेन्ट्रेल कमिटिनि GS ताई आनि लगेवो सेन्ट्रेल नि सेक्रेटारि दंगो बिशाखा देबबर्मा ताई सेन्ट्रेल मेम्बार मेडाम पुरबी देबबर्मा ताई डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हिसाबे साउथ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हिसाबे काम ब सेन्ट्रेल नि GS तंमानि इनका बिनि बुमुंखा सपना तेरियां जों खरगपुरि दंगो आरो आं किसा कसना मु जुमा खायसे ताबुक नि जे सिचुएशन प्रेजेंट सिचुएशन सिनि तिप्रासा रग उंगै किसा बुमा बु फाहमजांनाय बो किसा चरायखने किसा गाइड करिदि थांखाय हरसाल टिउशन थानाय फायनाय किसा अमहाय बाजार ताजार खर्च खायमानि किसा हरसाल अंमानि न किसा नरो एभॉइड खायलायदि अब कायसा जतन थाना आं रिक्वेस्ट खायना मुचुओ कारण ताबुक सिचुएशन हामिया नकबर हामिया फायजा ओ नकबर हामिया समयो जों बाहायगे काटिनाय नक बिसिनो मा हाबनाय नाबलाना आबागै बखातरयै कुनो उमिया हने ताबा बेदि आबागै किसा जे जागा थांफानो सा तंसानि नग हाबदि नगनो तंलायदि थांसा तंलायदि ते जोंबाय जों कक थांसा तंलायदि आबनो कायसा रिक्वेस्ट खायो बयनि न फाङो तंफानो अ जागा बले बयनि न खंसिदो बयनक फां तो बयसि अ बयनो तंफानो नरो जेब तंनाय बाय तंनाय फानो कक साबै थांसागा तंनाने असगनो आनि कक इंतांगै नरो WF मेन PS फाया बेलायखेनो हामबाय मीडिया चैनल न नरक नुगैमान खना बुबाग्रा निजे ब फेसबुक लाइव जे आबना पोस्ट खाइमानि जे मिया हरनि जे घटना जे चिनि तिप्रासजु खरक नै बुरै बसारक बाय जे हानां पानां मानि बेलायखेनो साक मतक तंना मुसुं जागै ब जे बग्रनो हानां पानां खाइमानि फियाबा बरक बबाय आमहाय ख्लायै साजागै बबाय आमतै खाइजागै बरक तंलिया सयलियानि बागै बरक लगे लगे न बरकनि फटो रक पोस्ट खाइका ताई अर PS बो सक पाइखा मिया हरनि सिमिना बरक PS लाम अंक जा फाइलाइजाक जों ताबो खनावै बबाग्रानि दागि मुंनि बिसिं तै ख्लायै जों TWF तंगै मैयानि बागै जों तिना अर सक पाइखा अर FIR कपि बरक एक्सेप्ट खाइका अरनि थानानि OC वुमेन्स PS नि हेंकाय जों आबनो नायो बेलायखेनो टाउन अमहाय वाइरा वाइङै तंमानि जों नुगै मानो फियाबा जों आबनि कुनु तामहिनाय माजरा मानजागिया मां नुगजागै दङ फियाबा वुमेन्स PS न बेलायखेनो हामबाय मारिवो विक्टिम खरगनि नचिनि अर सपाइजाक फायै अरनि बयान बेबाक नरि बायै ताबुक किफिलका ताई आसामी बो रमजाक आसामी बायबो जों ताबो मालाय फायका बनो कुतुगैबो फायका फियाबा ब खरकसा देबबर्मा हनै बिनि बुमुं सावो मिथुन देबबर्मा मिन्टु देबबर्मा फियाबा ब ककबरक मान्या तावैना देबबर्मा जों बनो आबनो साका नं देबबर्मा नि बसंनि खरकसा कलंक नं देबबर्मा सुइ दङो आबनि बागै नं हाय बरकनो दिनि अर साजा मानानै नांगो आमो हाय साजा मान्या साक पर्यन्त बुइनि बखावा किरिमा फायगलाक बुइनि जाति बायतो जों ख्लाइजागो निजिनि जाति बायबो जों ताबुक आमो हाय ख्लाइजागै तंमानि रंनो जों प्रटेस्ट मा ख्लाइलायनाय जों TWF सब समय न जत पाब्लिक नि गानाव तंगो बुरि रंनि गानाव तंगो बुरि रंनो बानचिरिनानि थानिवो बुरि रग रेप ख्लाइजाक थानिवो बुरि रग मलेस खाइजाक थानिवो बेबाक जागाव न जों बरंनो लगेरिनाय जों तंगो बायथाक जरतनो जों तंनाय जों अ PS नि पाइमानि यागुलो जों victim नि नगबो जों ताबो थांलायनाय नरखा फाफाया बुमंग जे सायखनानै द आं साक दंगो मेरि देबबर्मा सेन्ट्रेल कमिटिनि GS ताई आनि लगेवो सेन्ट्रेल नि सेक्रेटारि दंगो बिशाखा देबबर्मा ताई सेन्ट्रेल मेम्बार मेडाम पुरबी देबबर्मा ताई डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हिसाबे साउथ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हिसाबे काम ब
सेंट्रल नि GS तंगमानी इनका बिन बुमंखा स्वप्न तेरियां जों खरगपुर दङ आरो आं किसा कसana mo cuma ka haise tabuk ni je situation no present situation no chini tiprasa rok ongoi kisa buma bu phangjang nai ba kisa chraikne no kisa guide kari di khangkhai horsal tuition thanai phainai kisa omhai bazar tazar khorcho khaimani kisa horsal angmani no kisa noro avoid khailai di abo kaisa joton thana ang request khaina mo chuo karon tabuk situation hamya nokbar hamya phaijak o nokbar hamya somoyo chung bahigi katinai nok bisino ma habnai nabla na abagoi bu khatoroi kuno ungya hene taba bedi abagoi kisa je jaga thangpano sa tongsani nogo habdi nogono tonglai di thangsa tonglai di te chungbai chung kok thangsa tonglai di abono kaisa request khayo boini nok phango tongphano o jaga bole boini nok khongsi do o nok phang to boisi o boino tongphano noro jep tongnai bai tongnai phano kok sabui thangsa ka tongnane asokno ani kok